हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। जोबोर मोजां खबर सफैदों आसाम पुलिसनि लोगोफोर आपडेट फैदों गोदानै आरो बेनो जाबाय गोदानै आसाम पुलिसनि रिलिज जागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो। आसा खालामो मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामगोन, कमेन्ट खालामगोन, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लागोन। नाथाय लोगोफोर गिबियावनो खिथाखानोसै सिगांनि रिलिजनि दाबो जेबो नटिफिकेसन गैया जे माब्ला रिलिज जागोन, माब्ला कन्डाक्ट जागोन, बिनि सायाव जेबो दायो नटिफिकेसन गैया। जेब्ला मोनगोन थाबैनो होगोन आपडेटखौ। बेनिखायनो जास्ट नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बे आपडेटखौ सोर होदों आरो मारै मारै जागोन। दा गोबाङानो खोनादों एबा ससियेल मिडिया नुदों जे लोगोफोर कामान्ड' लागोन। दा बेसेबां भेकेन्सि कनफार्म जायाखै, नाथाय 10,000 लागोन होनना बुंगासिनो दङ। दा बेनि गेजेराव जों थांसै आपडेटखौ मानो होदों आरो माबोरै होदों नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायदो। दा जोङो बेखौ नायनोबा नोंथांमोना मा खालामनांगौनो, जायहा टुइटार एकाउन्ट दङ नोंथांमोना नुबाय थागोन बेखौ आपडेटखौ। बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा टुइटार एकाउन्ट गैया नोंथांमोना खुलिना लादो, नोंथांमोना अपेन खालामना लादो। बेनिफ्राय आपडेटखौ सिगांग्रो नुबाय थागोन जे मा डिपार्टमेन्टआव पस्टआ ओंखारगोन आरो मा पस्टआ ओंखारगासिनो दङ नोंथांमोना नायबाय थानो हायो। दा बेनिखायनो सिएमनि नोंथांमोना टुइटार एकाउन्टआव नायनो हागोन, टुइट खालामदों। दा बेयाव बुंदों नै लोगोफोर नोंथांमोना नायदो, बाजेट आसाम बाजेट जादोंमोन ना 2021-2022 बाजेट जाबाय। दा बेयावनो माखासे खोथाखौ डिक्लेयार खालामदों जे 1 लाख साख्रि होगोन आसाम स्टेटआव। दा बिनियाव दा गासै डिपार्टमेन्टआव दङ 48 डिपार्टमेन्ट्स दङ आरो 48टा डिपार्टमेन्ट्सआव 1 लाख साख्रि ओंखारगोन। बिनिफ्राय दायो गोदानै सोरजिगोन होनना बुंदों। दा बेनो जाबाय आसाम पुलिसनि सायाव। दा आसाम पुलिसखौ स्ट्रं खालामनो नागिरदों, बेनिखायनो बेयाव बुंदों नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोन्दों। बेनो जाबाय 10 निउ पुलिस बेटेलियन्स इन द स्टेट। गोदानै 10टा पुलिस बेटेलियन्स दानो नागिरदों। दा बिनि गेजेराव गोबां पस्ट थागोन। नोंथांमोना 35,000 मोन्दोंमोन सिगाङाव, दा बेबो जानो हागौ। नाथाय लोगोफोर बेयाव बुंबाय 10टा पुलिस बेटेलियन्स दानो नागिरबाय एबा सोरजिनो नागिरदों आरो गोदानै। दा बेनिखायनो नोंथांमोना रेडि जादो, जायफोरा आसाम पुलिसाव इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ कनस्टेबलाव एप्लाइ खालामनो हागोन एबा नोंथांमोना कामान्ड'आव एप्लाइखौ खालामनो हागोन। बेयाव पार्सेन्ट नाङा, जास्ट 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन। हिन्जावफोर हौवाफोर गासैबो खालामनो हायो। बेनिफ्राय बे आसाम बाजेट नोंथांमोनाथ' मिथिखागौ, आसाम बाजेट जाबाय दाखालि केबिनेटआव। दा नोंथांमोना मिथिबाय। दा बेनिफ्राय नायदो नै, दा बेयाव मा ओंखारगोन जबा गासै 1 लाख एबा 1 लाख साख्रि एबा भेकेन्सि ओंखारगोन होनना बुंदों आरो बेखौ थाबैनो फिलआप खालामगोन। दा बेनि गेजेराव डिपार्टमेन्टआ बुंदों 48टा डिपार्टमेन्ट्स दङ। बेनिफ्राय खोथाया जाबाय आसाम पुलिसनि कन्टेन्टआव दं नालाय। दा बेनो जाबाय नै आसाम पुलिसाव 10टा बेटेलियन्स सोरजिनो नागिरदों। दा बेयावनो गोबां पस्ट थागोन, नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हाथारसिगोन, बारा गोबाव गैलिया। आरो बेनि नटिफिकेसना थाबैनो फैगोन, आसा खालामो 15 आगष्टनि उनाव फैनायनि चान्स दङ। दा बेनिखायनो नोंथांमोना डकुमेन्ट्सफोरखौ रेडि खालामखादो। बेनिफ्राय नेक्स्टआव थांसै मा पस्ट ओंखारबावगोननो, बेनो जाबाय नै इडुकेसन, हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार दङ, पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट दङ आरो ट्रान्सपर्ट दङ। नोंथांमोना बेखिनियाव थाबैनो जासिगोन आरो थाबैनो ओंखारसिगोन बेनि नटिफिकेसना। दा बेखौनो बुंदों लोगोफोर, फाइनान्स मिनिस्टारा गासैखौ डिक्लेयार खालामबाय जे बेसेबांखिनि बाजेट जाबाय होननानै। नोंथांमोना दायो एप्लाइखौल' खालामनो रेडि जादो। स' बेनोसैमोन लोगोफोर। नाथाय आसाम पुलिसनि वेबसाइटआव दायो जेबो आपडेट गैया जे रिलिया माला जाफिनगोन। दा सिगांनि रिलिया जाफिनगोन ना जाफिना बिनि सायावबो जेबो आपडेट गैया। दा गोबां नेगासिनो दङ आरो बबेयावबा दावरावबो जाबाय लोगोफोर, माने धरनाबो होनाय जादों। दा मा खालामो उनावसो आपडेट फैगोन। थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। आरो चेनेलाव जायफोरा गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लादो, जेब्लानोखि आपडेट फैगोन आसाम पुलिसनि अब्ला नोंथांमोना थाबैनो मिन्थिबाय थानायनि। स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ। दानिया लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, नोंथांमोना शेयारबो खालामना होदो।